आंना बावा नासेखै नोंसा अबेनिफ्राय फैदों आं बै माबानि रसिथामनिफ्राय फैदों आच्छा बै आबै सागाबाय मोनसे सागाबाय लगालग फंबाय आंना थाबायनो हाथारा लगालग सानाय बेसेबां खारो नागासिनो बावनै लोगोफोर गैला सागाबाय गैला खर' खाथाब गैला खर' खाथाब गैलानो खर' खाथाब गैला दे हामगोन दे ओमफ्राय नै बेयाव सोरबाफोर नोंसोर सोंबाय बायोबा आरोना खिथादो थांनायफ्रा माबायदि बेखौ खिथाहैबानो जाबाय आरो माने फैथों मोजां जानांगौ नङा होमबा मोजां हामनांगौ मोजां जानांगौ आबैमोनाबो नाजानो एसे साइडआव थादो नाजानो होंगो दोंगोथार लोगोफोर शुक्रबाराव फैबाव मुलिखौनो मोनलायबावो एसे साइडआव थाथ' नै आदै ओमफ्राय बिसमुरि बाजार कारिगाव बाजार थाङा ओमफ्राय क'क्राझाराव बेखौ खर' खनसे लांगोन आं क'क्राझाराव खनसे लांगोन आं नोंखौ दे क'क्राझाराव खनसे लांगोन आं नोंखौ दे औ खर' लांगोन आं बेखौ जेराव लांगोन दावलिगुराव जायो थिनालि बाजार जायो बाजारखौ लांगोन आं खनसे बेखौ नाबावबाय नामा रनायनिसो नामा नाबावबाय लोगोफोर आथिङाव नाबावबाय लोगोफोर गैला सागाबावबाय मोनसे बरियालै मुलिया बरिया नै सागाथारबायबो आसुरित गैलाबो लगालग सागाबाय लोगोफोर नाजादो लगालग बिसमुलाय लगालग दाबो सागादों नामा आथिंफोर बबावहाय सादों ना नाजानोसै मानसिफ्रानो बिथालायाबो मुलिया दे लोगोफोर नै अयथासार आरो मानसिफ्रा आं होनखाबाय क'क्राझाराव खनसे थांनांगौ कारिगाव बिसमुरि बाजाराव आंनो लांगोन होननानै बुंखाबाय आरो लोगोफोर जेसेबां आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बेसेबां शेयार खालाम जाहाथे मानसिफ्रा मोजां जाथों फैनानै नाजाफैथों आरोना लोगोफोर गस्ला खुबैथारबाय लोगोफोर लोगो मोनाखै नाजानो मोनाखै दाबो मुलि लादो मुलि नै नाजाग्राफ्रा आयंमोन आबैमोन नै नाबावबाय थैखारानो बियो लोगोफोर थै बदा मोननाय थै खारसारियाव मिजौबो जाहैदों नंमारगौ दा सायोनो नंमारगौ नै आयौ सिरलायदों दै लाइन जाजोब्बाय लोगोफोर फै दाख्लैहाय माने मिथिथ'वाखै नालाय आं हगारनानैसो मिथिदों माने गैलाना आदै गैला सागाखौ ना माखो बाजै जाबाय नोगोर बिहिरथार आरोना अयथासार गस्ला खुजोब्बाय नै नाजानो दङ लोगोफोर आदै र' मोनसे खोथा सोंनां नोंनि गामि पस्ट अफिस मा गोलैबावो नांगौ आंनो आंना बिजिनि पानबारि पस्ट अफिसा औ ओमफ्राय थालिबारि बिसिना सारियाल' खालामबाय दा बावो साफा उदे दं ओमफ्राय एथबां मानसि फन हरबाय नोंनाव ओमफ्राय नों फनखौ मानो हमनो नागिरा बिदि होननानै बोरै फन हमनांगौ मोनसे मोनानि समाव हमो मोनानि समाव नङा मोनानि समाव हमो फनखौ मोनायाव मोनगोन आच्छा ओमफ्राय न'आव लिंहरबा थाङा थांथ'नो मोना दा बहुद मानसि फैयो आच्छा नुनायनि फैयो मगसिरनि फैयो माने दाख्लै नै आदै खमला अजानि फैयो खिथाबाय आदैया बिजिनि पानबारि थालिरबारिनि होननानै लोगोफोर नुबायना आं दाख्लै नोंसिनि सिगाङावहाय माने बुंखादोंमोन भिडिअनि गेजेरजों सोंगोन होननानै आं दाख्लै खिथाखादोंमोन दा नोंसिनि मबाइलावहाय मोजां ना नैबे आदायाबो लाबाय मुलिखौ बिराद मोजां मोनदों माने सोरबा नङा होननानैबो बुंलाबायदों नालाय ओंखायनो सागाबाय दा मुराया मोजां नायदो लोगोफोर फै लांफै अयथासार मानसि काजलगावबो ना
र' आं बेनाव मोनसे सोंबावगोन र' अयथासार नै गस्ला सागा मारो दाना मुलिया नै नाजा सोबगौमोन बिसोर अयथासार मोजां आं आदैनाव मोनसे मोजां ना होदों ना मोजांखौनो मोन्दों बयबो नाजाखांनाय मानसिफ्रा माने मोजांखौनो होनदों आरोना बयबो हामबायबोनो बिराद हामनाय खिथाबाय नै हामै गैयानो काजलगावबो ना काजलगाव बाजार शुक्रबार बाजार बेंटल बाजाराव थांदों बे मैयाहाय बिजनि फानबारियाव सोंखाबाय आङो बिजनि फानबारिनि नङानो मुलिया लाखा नै आदै क'क्राझारनिफ्राय फैदों हनै नाजानो माबा नानानै हर 500 नै बे मुलियाव नाय मुलियाव नाय आं दसेनो मादै नायनांगौ नै लोगोफोर नैबे थेमायाव 500 आरो ना मुलिया नानायनि मुलिया बे थेमायाव 500 लोगोफोर लांफै फन खालाम दाख्लैनो आं मबाइल नाम्बार होखादों सोरबा आं हगारनाय भिडिअआव नाम्बार लानानै कन्टेक्ट खालामदों आरो फैदों आरो बाजारावहाय दिनै कासकट्रा बाजाराव लोगोफोर आंनि खामानिखौ दोननानैबाबो दिनै आं फैनानैबाबो दसे भिडिअ खालामफैबावबाय नैबे आदैनि माबायाव नै मुलिया सोरनिमोन बिराद मानसि लोगोफोर हागोन गस्ला खुजोब्बाय नैबे क'क्राझारनिफ्राय फैनाय नै नाजाबाय फन खालामनानै फैखादों मादैया बिराद नागिरना फैदों क'क्राझारनि मादै क'क्राझारनि बिसोरबो भिडिअखौ नुहैदों दाख्लै भिडिअखौ नुहैदों आदसा साइडआव था एसे साइडआव था दे साइडआव था अलप साइडआव थां अलप बयबो मोनगोन बिराद बिहिर आरो दिनै बेहाय कासकट्रा बाजाराव मुलि लादों मादों नै क'क्राझारनिफ्राय फैदों नाजाबाय र' अयथासार बोरै बै मादै नाजाखाङो औ दा मानसिया फैगासिनो फैगोन माने लोगोफोर फै नै अयथासार मानसि आदैनि मुलि नानायखौ नाजानो आरो मुलि लांनो फैनो थाखाय आरोना बिराद बेस्थ' जानानै दङ नै एसे साइडआव थालायदो दे बयबो नाजानांगोन बियो मानसिया बेरायबाय थाखायो आरो मोनानो जंबाय बिराद मानसि गिदिर जायगाखौनो मोनलाया नै मादैया बबेनिफ्राय फैदों सामथाइबारिनिफ्राय फैदों मादै नै सामथाइबारिनिफ्राय फैदों जे 20 जरा लोगोफोर नै बिराद मोजां लोगोफोर फै बयबो सागाबाय एसे साइडआव थालायदोब्रा एसे साइडआव बयबो मोनगोन दे साइडआव था औ साइडआव थादो दाख्लै आं संगोन थारुना जाम्बाखै दाख्लै आं हगार होनाखै दे एसे साइडआव थालायलायदो मोनगोन दे बयबो सोर नाजाखांखो नाजानाय खांखानाय मानसिया सासे फैलाय नाजानो मोनाखै दाबो नाजानो मोनाखै भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला बयबो नुथों आरो शेयार खालामनानै हो आरोना लोगोफोर बयबो शेयार खालाम लोगोफोर नागारदो हराव सासे लाफानांगौ दे ओरै सासे बै नाजादोंमोन सोरमोनथाय नाजानाया बै नाजानाया अबे गस्ला खुलायनायालाय दहायो थांबाय आं बेनाव मोनसे सोंनो नागिरदोंमोनलै माबायदिमोन अबे फैदों होननानै नोंसिना क'क्राझार ना नैबे मादैया क'क्राझार दावलिगुरिनिफ्राय फैदों भिडिअखौ नुदों ओमफ्राय मैया सासे मानसिया सोंदोंमोन आंनावहाय हटेल खाथियाव बाजै हटेल खाथियाव लोगो मोनना सोंदोंमोन आंनाव नोंगौ नै क'क्राझार दावलिगुरिनिफ्राय फैबाय नाजानो मोनाखै मुलिबो मोनाखै मुलिखौ मोनबाय नाजानो मोनथ'वाखै अयथासार मानसि लोगोफोर
मैया बेंथल बाजाराव थांदों होननो मोनाखै बाजाराव नागिरदोंमोन नाबाय नाबावबाय नै आबै मोजां मोनदों नामा मोजां मोनदों एसे दंबायो नालाय नाजाबावदो आयं दे एसे दंबावो दाख्लै मा जाखांबाय दानो एसे सिगाङाव नाखांबाय नै लोगोफोर आं दाख्लै भिडिअ हगारनाय बोरायखौ आं दिनै लोगो हमफिनबाय सानाय सुनाय पेरालाइसिस जानायखौ दाख्लै आं हगारदोंमोन ना लोगोफोर दिनै नै कास्ट'वा बाजाराव बेंखन जोबफिनबाय आरो ना लोगोफोर नायनानै ला दाख्लै भिडिअखौ आंनो हगारदोंमोन आरो दिनैहाय आं बेनाव मोजां गाज्रि खोथाखौ सोंफिननो नागिरदों आरो बिराद मानसि दङ लोगोफोर ना आयौ बोरायखौ लोगोफोर आं दिनै देखायफिनबावबाय नोंसोरनो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खासिख'त्रा बाजाराव दाबो दङ सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन नै लोगोफोर नै लोगोफोर दाख्लैबो आं हगारखादों लोगोफोर सोरबा क'क्राझार सोरबा उदालगुरि बाक्सा चिरां डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा आंनाव माने कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन नङा होमबा लोगोफोर बियो प्रटेक्ट बाजाराव गिदिङो नै दाबो खासिख'त्रा बाजाराव दङ आरो ना लोगोफोर फैनो हागोन लोगोफोर कासिख'त्रा बाजाराव बियो नैबे ना बाजारावनो जिरायो आरो थायो बियो ना बाजार एरिया दाउ फानग्रा सेरावनो थायो लकेसना बेना बेनो लोगोफोर बिराद मानसि आयौ नै नाजानायखौ नायबावदो सागा मारदों दाना सागायो नै दाख्लैहाय माने भिडिअखौ आंनो हगारदोंमोन आरो ना औ बबेनिफ्राय फैदों बासुगावनिफ्राय ना दे माने बिराद सोंहरबाय मानसिफ्रा माने आंनाव मेसेजाव सोंहरगासिनो दङ माब्रै बायदि होननानै दिनै औ ओमफ्राय मा गामिनि बबेखौ सोंनाय जाखोमोन नालाय दाख्लैहाय आं बेखौ सोंफिनदों आरो लोगोफोर फैनो हागोन खासिख'त्रा बाजाराव बे प्रटेक्ट स्कुलाव दंफैयो लोगोफोर नै रोमाय मादै नैबे बासुगावनि हो नाजानो फैबाय माने आंनि भिडिअ नुनानैहाय मबाइल नाम्बारबो होदोंमोनथ' आङो लादोंना मबाइल नाम्बारबो होदोंमोन बेलाय नै सानाय सुनाय माबानि आंबो मैया फन हरखादोंमोन बेनावहाय आं दा मानसिखौ सोंफिननाय खालामबाय र' नाजाबाय सोरबा नाजादों ना क'क्राझार आं हगारदोंमोन हगारनाया भिडिअखौ दाख्लैहाय क'क्राझारनिफ्राय फैथारदों ना ओमफ्राय नाजानो मोनगोन ना मोनाखै आदसा नाजानो मोना ओइ आदै नै मुलि सेलायलायनायनि मुलि आयौ मुलि लाजोब्बाय नै अयथासार लोगोफोर खासिख'त्रा बाजाराव फैयो बेंथल बाजाराव थाङो लोगोफोर कारिगाव थाङाखै बियो थांबाय नै नालायबाय सौगालाय नै सागाबायमोन नामा रोदानि बियो होलायबाय नै लोगोफोर सागाबायमोन नामा सागायाखै दे र' आन्दाज मोनखायो आंना सानाया साया बे दानि दांनायालाय बिलाइ साखाय रोदानि दा बियो थाखुमानाय बेमार जोंना नाग्राया बेनो गैला सागालायबाय नै गैला सानाया गैला लोगोफोर आरो ना दसेनो सागायो फैदो उदालगुरि बाक्सा सनितपुरनिफ्राय लोगो हमहैनो हागोन खासिख'त्रा बाजाराव माने मबाइल नाम्बारखौहाय आं दाख्लैनो होखानाय जादोंमोन आरो ना लोगोफोर बेनिखौ नाग्रानिखौहाय दा माने दाख्लै आं हगारनाय भिडिअखौ नुनानै सोरबा क'क्राझारनिफ्राय फैबाय उदालगुरिनिफ्राय फैदों लोगो मोनजोब्बाय दिनैहाय नाबावनो सासे मानसि नै गस्ला खुलायथारबाय मादैया नाजानो गस्ला खुलायथारबाय नै सानायनि थाखायनो औ सानायनि थाखाय